खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबि निउज आपडेटआव दङ फावखुंगुर अक्षय कुमारा काजिरङा बेरायफैगोन। जोबोर खम समनि गेजेराव फैगोन बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर अक्षय कुमारा। बिथां अक्षय कुमारखौ माहारियारि हाग्रामानि मावख'गिरिफोरा खावलायहरदों। मख'नो गोनांदि फावखुंगुर अक्षय कुमारा काजिरङा माहारियारि हाग्रामानि थाखाय 1 कोटी रां अनसुंथाइ हरदोंमोन। बे अनसुंथाइजों माहारियारि हाग्रामायाव हाइलेन्ड हाग्राबारि आरो दैबबारि रैखाथिनि थाखाय गोदान बिथांखिनि मावफुंनाय जागोन। रिपर्टनि बादिब्ला फैगौ बोसोर 2021 मायथाइनि फेब्रुआरि आरो मार्च दाननि गेजेराव फावखुंगुर अक्षय कुमारखौ लिंहरनाय जागोन होनना काजिरङा माहारियारि हाग्रामानि मावख'गिरि पि शिव कुमारा फोरमायथिदों। नैथियाव दङ रेवरेवा नार्जारिया BPF दोलोखौ नागारबाय। BPF दोलोनि गोख्रों दैदेनगिरि आरो थांनाय बावैसो BTCनि 4थि बिसायख'थियाव BPFनि जानानै MCLA मासियाव जमदुवार बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय रेवरेवा नार्जारिया BPF दोलोखौ नागारबाय एबा रिजाइन होबाय। थामथियाव दङ हिर' ISL 7 गेलेनायाव हलिचरन नार्जारिया गिबि गल। आगोमा बर' फिसा जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारिया हिर' ISL गेलेनायफोरखौ जागायजेननायनिफ्रायनो गुबुन गुबुन क्लाबनि जानानै गेलेबोदों। लोगोसे बिथाङा भारतनि माहारियारि जोलुर हानजानि सासे गोख्रों गेलेगिरि महरै गावखौ फसंथानो हादों। 7थि खोन्दोनि हिर' ISL गेलेनायखौ मैया इस्ट बेंगल FCनि हेंथायै हायद्राबाद FCआ गेलेदोंमोन। बे गेलेनायाव हलिचरन नार्जारिया गोख्रों गेलेनायनि गेजेरजों हिर' ISLनि 7थि खोन्दोआव गावनि गिबि गलखौ सोनो हायो। ब्रैथियाव दङ बारग' NDFB केडारफोरनि रिहाबिलिटेसननि थाखाय 60 कोटी रां फोसावदों। बारग' NDFB केडारफोरनि रिहाबिलिटेसननि थाखाय 60 कोटी रांखौ मैया डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों। बबेखानि NDFBनि सोद्रोमाफोरखौ जिउ खुंनायनि राहा खालामनानै होनो थाखाय 60 कोटी रांखौ सरकारा थि खालामखाबाय। मख'नो गोनांदि BTRनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि गेजेरजों बे राहाखौ बारग' NDFB सोद्रोमाफोरा मोनफुंजोबगोन। बाथियाव दङ BTR खुंथायनि गोदान गाहाय खुंगिरिखौ बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा बरायदों। मैया 15 दिसेम्बर मंगलबार खालि क'क्राझार बड'फा नोगोरनि ग्रिनफिल्डआव मोनथाम दोलोनि गोदान सरकार सामलायनो थाखाय BTR खुंथायनि गाहाय मावफुंगिरि महरै UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ समायखिरा लाबाय। बेजों लोगोसे बारग' NDFBनि आफादगिरि गबिन्द बसुमतारियाबो लेङाइ गाहाय मावफुंगिरि महरै समायखिरा लादों। मख'नो गोनांदि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनिफ्राय BTRनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'खौ बरायनायजों लोगोसे इयुन समाव बयनिबो जौगानायनि थाखाय मोजाङै मोजां खामानि मावलांनायखौ हास्थायनानै हामलायथि बावहरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।